गायनाय फुनाय समावनो आबादारिफोरनि गोसोआव दुखु। एमएलए एमसिएलए बिथांमोना लाइजाम गथायसेयावबो जेबो खेरखेरायाखै। दै लाबोनो हायैनि जाहोनाव 1000निबो बांसिन आबाद फोथाराव रानस्राव थासारि। संका बान्दो जाम्फैनि दैखौ बान्दो थेनानै दै दिखांनो हायैजों जिंगासिनांदों माखासे आबादारिफ्रा। बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव सफैब्लाथाय जावले जावले माथावरि बायफ्लंनानै बोसोराव खनब्रै खनबा बान्दो थेनानै संखा बान्दो जाम्फैनि दैखौ दिखांनो गोनां जाबोदों पलासगुरि, दक्षिण पलासगुरि आरो कादंगा गामिनि आबादारिफ्रा। नाथाय बे बोसोराव जावले जावले माथावरि बायफ्लंनायाव बान्दो दिखांनो हायैलाय तामुलपुर जिल्लानि 22 नं दारांगाजुलि बियाबनि सेसापानि पलासगुरि, दक्षिण पलासगुरि आरो कादंगा गामिनि आबादारिफ्रा जिंगासिनांदों। मोनसे समनि तामुलपुर बियाबनि एमएलए इमानुएल मोसाहारि, 22 नं दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारि बिथांमोननो बेनि सायाव राहा खालामनानै होनो थाखाय आरज बिलाइ गथायनानै खावलायदोंमोनब्लाबो बेनि सायाव जेबो राहा खालामनानै होआखै होननानै अजद दिखांदों आबादारिफ्रा। नाथाय आबाद फोथाराव दै थोबसेबो गैयैनि जाहोनाव नांगोला नांगोलैनो गोग्लैनानै दं, खोथियाथिलियाव खोथियायैनो दं। दै दिखांनानै माइ आबाद बोखांनो हागोन ना हाया दुखुजों खाफाल हमनांदों सेसापानि पलासगुरि गामिनि आबादारिफ्रा। आसाम रायजोआव हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बिजेपि सरकार आरो बिटिआरआव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार लोगोसे 22 नं तामुलपुर बिधानसभानि एमएलए जलेन दैमारि, 22 नं दारांगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारि बिथांमोनखौ थाबैनो राहा खालामनानै होनो खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायदों पलासगुरि, दक्षिण पलासगुरि, कादंगा गामिनि आबादारिफ्रा। बेनि खारनानो जाहैबाय थांनायाव जोंहा जुब जुब अखा हानायाव जोंनि बे दंग'आ बायलांनानै दिनै जोंनि दंग'जों जोङो दै दुब्लियाव दैखौ जों लाबोनो हायाखै। बिनि थाखायनो दिनैहाय जोंहा दुब्लिनि खोथियाखौ जों खोथियायैनो दोननांगौ जादों आरो बे दुब्लिया जोंहा रानस्रावजोबलांबाय। जों दैखौ लाबोनो हायैनि थाखायनो जोबोद गोथौ बायलांबाय। बे बायलांनो थाखाय जोङो गोदान सरकारनिसिम खावलायहरनाय जे बिथांमोना थाबैनो जोंनि बे दंग'खौ थेनानै होयो। नोंथांमोना थेना लानो हानाय खेमथा गैया नामा? जोंथ' थेनानै लानो हानाय जेबो राहायानो गैला। मानो होननानै बुङोब्ला बिराद गोथौ बायलांबाय, हा जावनोबो जायगा गैया। बिनि थाखायनो जोङो मा खालामगोन दा जेबो राहायानो गैया। बिनि थाखायनो जोङो सरकारनिसिम खावलायदों बिथांमोना थाबैनो बे बान्दोखौ नायसननानै जोंनि बे न'खर सालायनाय जोंहा खेथिजोंनो खेथि गैयाबा जोंहा जेबो राहायानो गैया। बिनि थाखायनो सरकारनिसिम खावलायहरदों जे थाबैनो जोंनि बे बान्दोखौ थेनानै होयो। रादाब बुथुमगिरिफोरनिसिम जों नैबे बान्दो कमिटिया जों पलासगुरि गामि कुमारपारा सिटनि पलासगुरि गामिनि संखा बान्दो, बे बान्दोआ दिनै जोबोद अबस्था गाज्रि जाबाय। थांनाय माबानिफ्रायनो बे बान्दोआ बायनानै जोङो दा खोनो हायाखै। जोंनियाव दा 1000 बिगासो ओरैनो खेथि मावनो हाया जानानै दं। बे बान्दोआ बायनायनि थाखाय दा जों बे 1000 बिगाखौ मावनो हायाबा जोङो आबादारिफ्रा बुहुद दुखुआव गोलैसिगोन। दा बिनि थाखायनो जोङो दानि जिथु सरकार सोलिनाय बे सरकारखौ नैबे दंग'खौ मावफुंना होनो थाखाय जों सरकारनिसिम खावलायनाय थाबाय। मानो होनबा थांनाय जोंनि बे जिहेथु माखासे जोंनि ओनसोलावनो जोंनि तामुलपुर ओनसोलाव जोंनि 26 नं दरंगा समस्तियाव 3सो एमएलए गाखोनानै दंमोन। बिथांमोना बे दंग'खौ नायसनाखै। बिनि थाखायनो जों दानि गोदान सरकारखौ खावलायनाय थाबाय बे बान्दोखौ जोंखौ नायसननानै बे जोंनि दंग'खौ मोजाङै मोजां मेरामति खालामना होयो। बिनि थाखाय जों दानि गोदान सरकारखौ खावलायनाय जाबाय। मा दंग' बे संखा दंग' होनो। जायगाया कुमारपारा, पलासगुरि, कादङा। जाथाया बोरै जानाय? जाथाया दै बानानि थाखाय जादों। बै दैया दायो गायग्रा हाथिं थाङाखै, थोबसेबो थाङाखै। बबेथिं थांदों? ओरैनो बे दा स्कुल जोंनि पलासगुरि स्कुल एलपि स्कुल दं। बे पलासगुरि एलपि स्कुल गुदिनि खालपारजों गोलैहैयो बे दैया। आरो
बे जितु खाथि खालायाव जितु बेखौ बान्दो खालामनो थाखाय नोंथांमोना मानो मेरामति खालामनो हायाखै दिनैनि दिनाव? जोङो दा बे मेरामतिखौ खालामनो हायैआनो जाहोनानो जादों नैबे जिहेथु जोंनि माथावरि सिमा हा बिगुमा बियो जोंखौ हा दखलसेबो खदालसेबो जावनानै जोंनो माथावरिखौ बारायनो लांनानै सुबिदा होआ आरो माथावरिखौ जोंखौ बारायनानै जों माथावरिखौ फेदेरनानै लांनो नागिरबाबो जोंनो सुबिदा होआ बे हा सिमानि जोंनि माथावरिनि हा बिगुमाया। जायनि जाहोनाव दिनै बेफोरबायदि जानो बेबायदि जादों आरो दा। जिहेतु मिथिनो मोनदों जिहेतु बे समस्तिनि बियाबनिनो जिहेतु MCLA बिथाङा नोंथांमोननि गामिनि, नाथाय बिथाङा दिनै मानो मावफुंनो हायाखै बेनि सायाव माबाफोर जाहोन दं नामा? जाहोनखौथ' जों दा मा बुंबावनो, बिनि गोसोआवबा मा साननाय दं जों जेबो बुजिस' हाया, जेबो मोनथिस' हाया। माने बेनो जोङो सिगांबो सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ बा गामिनि रायजो राजाफ्रा बेजों रायज्लायदोंमोन। बिथाङा माथ्र' हरदों त्रिपाल गांथाम हरदोंमोन बै समाव। मा खालामनो हरदों? बे दैखौ त्रिपालजों थेनानै लांनोसो हरदों आरो बेयो जोंनो। बेयो थांनाय BPF समाव। दायो बिथाङा जे गुबुन राजखान्थि दा बिथाङा दा BJP सरकाराव हाबनानै दं। दा BJP सरकाराव हाबनाय हिसाबै जोंनो दा अनसुंथाइखौ नैबे दंग'खौ मावना होयोबा जों गोजोननाय थागोन आरो। जों एप्लिकेसनखौ होबाय, होनायालाय होसेयावबो दा जोंजों जगाजगानो जायाखै। जायोबा मोजां मोनगौमोन आरो जों। खोथाखौथ' आं बारा मिथिस्लाबाखै, मावनायनिथ' जेबो खोथा होआखै। मा बुङो नोंथांमोना बेनि सायाव? बिनि सायाव जोङो दा बिथांखौ जोङो खावलायो जे जोंनि नैबे संखा दंग'खौ मोजाङै मोजां मावनानै होयोबा जोंनि संखा बान्दो कमिटिया जों जोबोद गोजोननाय थागोन आरो जोंनि पलासगुरि गामिनि खावसे आरो दक्षिण पलासगुरि खावसे आरो खादङा खावसेया जोङो जोबोद गोजोननाय थागोन आरो। जोङो बे पलासगुरिनिफ्रायनो बेवहाय माने फैदों, पलासगुरि खादङा माने हाया जों अखल जों गामि दरसेल' नङा, जों पलासगुरि आरो दक्षिण पलासगुरि आरो खादङा बे गामि दरथामजों माने जोङो बे जाम्फैखौ खुलिनानै दिनै थेयोमोन, माथावरि दै लाङोमोन, बेजों जोङो खेथि खालामनानै बिसि फिसा फोथाङोमोन। बेफोरबायदि घटना जाबोनाया माबानिफ्रायनो जाबोदों, 2005निफ्रायनो जाबोदों आरो 2005निफ्राय दिनैसिम बे जों बिपदआव गोलैगासिनो दं आरो। बे जाम्फै बानायाथ' जाबोबाय 10 बोसोरानो जाबाय, बिदिनो बायै आरो देग्लाय आरो बांसिन जाबाय। रायजोफ्रानो मावोमोन किसु एसे। सरकारनि हेफाजाबथ' जेबो गैया, मोना। जोङो माबानो MLA सारनोबो माने एप्लिकेसन होबाय, बिजि सारनोबो इमानुवेल मुसाहारिनोबो एप्लिकेसन होबाय, गैया, बेबो नायफैया। आरो बिजित गोरा सारनोबो होबाय, बेबो नाया। दा नैबे गोदाननोसो जोङो दा एसे होनानै दोनदों। दा फैनो होनदों, फैयाखै माथो दाबो। नैबे दिनैनि समाव जुदि थाबैनो जुदि मावफुंनानै होनो हायाब्ला जिहेतु नोंथांमोननि जिहेतु 1000 बिगा हाया जिहेतु राननानै थानो गोनां जागोन, आबाद मावनो हानाय नङा नामा? हानाय नङा। बे गैखाला, बे जों बे माजों हा मोननानै जों आबाद मावनानै जों